खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 25 सेप्तेम्बर बुधबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं किलिखां ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। समाजनि मोजां हाबा मावनो हागोन। बयजोंबो सन्मान होजागोन। मोजां सान। वृष राशि। गावनि गोसोनि खोथाखौ गुबुननि सिगाङाव बुंथिना लानो हाया। गोसोआ उसुखुथु मोनबाय थागोन। मिथुन राशि। देहायाव जानाय बेमार आजारफ्रा गालांगोन। सावस्रिखौ जोबोरैनो मोजां मोनगोन। कर्कट राशि। नोंथाङा गोरोन्थि हाबा मावफ्लांनो हागौ। बयनिबो गेजेराव मुं गोसारगोन। सिंह राशि। जेबो खामानि दामानि मावनो गोसो जानाय नङा। दाबसे जायगायाव दिदोमै थानो गोसो जागोन। कन्या राशि। आसा खालामनानै थानाय सिमां मिजिंफ्रा जाफुंगोन। गोसोआ गोजोनगोन। तुला राशि। नोंथांनि अहंकारनि जाहोनाव रांखावरि जामलांगोन। जेंनायाव गोग्लैनांगोन। वृश्चिक राशि। गोसोनि साननाय हनायफ्रा फेलें थांगोन। दुखु दाहाजोंनो साना बारलांगोन। धनु राशि। ओनसोलाव बयजोंबो मान होजागोन। गोजौ फारसे दावगालांनो हागोन। मोजां सान जागोन। मकर राशि। नखरनि जानाय लोंनायाव बाहागो मोनफागोन। गोजोन खुसिनि सान जागोन। कुम्भ राशि। नोंथांनि गथ'आ गाज्रि हाबा मावफ्लांगोन। गथ'खौ लाना जिंगासिनांगोन। मीन राशि। नोंथाङा माबा मोनसे मोजां बिबान मोनगोन। नखराव गोजोन खुसि फैगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। मोनसे फोसावथाय। बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय आउटलेट दतमायाव दावहारु अट' एजेन्सि श'रुमा 22 सेप्तेम्बरनिफ्राय 26 सेप्तेम्बरसिम फुजा धामाका अफार ल'न एन्ड एक्सचेन्ज मेलानि खाबुफोर होगासिनो दं। आउटलेट दतमा दावहारु अट' एजेन्सि श'रुमा बायगिरिफोरनो लेस डाउन पेमेन्ट होनाय जागोन। नोंथांमोना दतमायाव थानाय दावहारु अट' एजेन्सि फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमाव होबाय थानाय फुजा धामाका अफार ल'न एन्ड एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। दावहारु अट' एजेन्सि श'रुमा लाबोनाय अफारा जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्रि, 5 लिटार पेट्रल फ्रि, फ्रि एसवेर गिफ्ट्स आरो गासैबो मडेलनि एक्सचेन्ज खाबुआ एभाइलेबल जागोन। आरो 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ आवग्रिनानैबो दोननो हागोन। लोगोसे स्मार्ट वाच, इयारफन, बेग आरो ब्लेंकेट बेफोर मोनब्रै प्राइसफोरखौ जायखिजाया मोनसे बासिना लानो हागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 9854092134 8638863 481 बे जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।